आं एग्रिमेन्ट पेपारखौ लाबोनानै देखायब्लासो बुजिगौमोन नोङो दाय बे खर' उकिलफोर फायसा जानानै खालामनायखौ फोथायो नामा बेखौलाय आंबो खालामनो हायोना उकिल लानानै आंना खर'आवनो लिरनाय नङाथ' गामियावबो लिरखाजोबनाय लाब्लाबो 5 लाख लायाब्लाबो 5 लाख मा सानदों नोंलाय माने मा लाबाबो 5 लाख लायाब्लाबो 5 लाख राबलाय थारमाने एग्रिमेन्ट पेपाराव लिरनाया ओरैबायदि बेयो जुदि आंखौ लाब्लाबो बिनि बिमा बिफाया आंनो 5 लाख थाखा हरनांगौ आरो जुदि लायाब्ला गुबुननो हरोब्ला बे ददेरेया गुबुनजों हाबा जायोब्ला अब्लाबो 5 लाख हरनांगौ थारमाने सिदायै लाब्लाबो 5 लाख लायाब्लाबो 5 लाख ददेरे नंगौसे नंगौ नंनाया आइ आफायानो भुल खालामनानै होबाय बेबायदि लिरना होनानै बिदि लिरनाय गैयामोनब्ला नोङो बै दाउफोर बादि उदां अख्राङाव हौवाफोर लाना उरायसिगौमोन आरोखि ना ओइ बुन्दु आंहाबो दम दंब्रा